खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो सुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। छत्तीसगढ़आव जानाय जाथायनि उनाव सासे सीआरपीएफनि जवान राकेश सिंहआ गोमानानै दं। बेखौनो जवानफोरनि नखरफोरा राकेश सिंहखौ उदां खालामनांगौ होननानै धरना होदोंमोन। नक्सालिया राकेश सिंहखौ दा नागारनानै होबाय एबा उदां खालामनानै होबाय। आसामनि सा ओनसोलाव फैबाय थानाय सानब्रैनि गेजेराव गोबां अखा हानो हागौ। बोथोर बिगियानगिरिनि बोथोरनि आनजाद नायनो आसामाव सा ओनसोल बाहागोआव बोथोर बिगियानगिरिफोरा अरेन्ज इस होदों। 12 एप्रिलसिम आसामाव गोबां बार अखा फैनो हागौ आरो आसामजों लोगोसे सिक्किमावबो अरेन्ज एन होदों। थांनाय बोसोराव मिज'राम आरो त्रिपुरायाव अरेन्ज आउट होदों दि बे बाराव आसाम आरो सिक्किमाव होदों। सा-सानजा ओनसोलाव गोबां बारहुंखा आरो अखा फैनो हागौ, बेनिखायनो बोथोर बिगियानगिरिफोरा एस होदों। बे सानब्रैखौ लोगोसे बे बोथोराव बैसागु बोथोर, बेवहाय गोबां साननाय-हनाय थायो। बेनिखायनो बे बोथोर बिगियानगिरिफोरा गाव-गावखौनो सांग्रांथि थानो थाखाय एस होदों। क'क्राझार जिल्लानि कुसुगाव थानानि सिङाव थानाय गरिया थायसुगुरि गामियाव रियन बसुमतारि अनसुलिनि बिसि रेखा बसुमतारि बिथाङा थांनाय 28 मार्च दानावनो गोमानानै दङ होननानै खौराङाव मोन्नाय जादों। आसाम हाग्रायाव थानाय सोमावसारग्रा आफाद ULFAI आ टाटा टिया कम्पानिनि माखासे डिमान्ड खालामदों। जिल्ला खुंथायखौ थाबैनो ट्रेन्सफार खालामनो थिनदों। बे कम्पानियाव जायगानि हौवासा आरो हिनजावसाफोरखौल' थिसननांगौ नङाब्ला बे कम्पानिखौ बन्द खालामनाय जागोन होननानै हुमखि होदों। बे हुमकिआ आसामनि थाखाय खामानि मावग्राफोरनि थाखाय नङा होननानै फोरमायदों आरो बिथांमोना गनायथि जायोब्ला गासैबो आसामनि टाटा टिया गलादारफोरखौ बन्द खालामजोबगोन होननानै हुमखि होदों। एनडिएफबि नि गायसनगिरि डिआरनाब्लाजों जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय सा 5 एनडिएफबि केडारफोरा जामिन मोनबाय। बिथांमोना बेल मोननो हाबाय। आसामाव लकडाउन जाया। बैसागु मोजाङै फालिलांनो हागोन, नाथाय बेनि रंजानायखौ बेलासिनि 12 रिंगायाव फोजोबनांगौ। रायजोआ गिनो गोनां गैया, खालि सांग्रां जाबानो जागोन होननानै आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायनानै होयो। भारत हादरा बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो लावसिन रेल गारि खारग्रा दालां जम्मु काश्मीराव खालामनाया जाफुंबाय। बेनि गासै लावथाइया 359 मिटारनिख्रुइबो गोलावसिन।